खाखांबाय नै लोगोफोर बैसागु बोथोरा मोनफैलायबाय बोथोरा सफैलायबाय खाथि खनथुमबो गुला मोजां समायनासो मोनो सिख्लाफोर नायनो दैयाव गलांबा आयु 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 हेलो एवरीवन एंड गुड मॉर्निंग नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। दायो आङो दंफैयो दुब्लियाव आरोना अखाया हागाबाय ओमफ्राय दुब्लियाव सेस दै जाजोब्बाय नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नै इथिंबो दै जादों बेहाय माने आङो बे दैखौ जावलायनांगौ आरोना बैथिंजाय जोंहा ओरैजाय नै बै आंनि उनथिजाय बारि दङ बे बारियाव दै लोमहैगोन नालाय बेखौ जावलायना होनांसिगोन आं दायो। अखाया बिराद मोजां गारनानै थांबाय मोनायाव बिराद हादोंमोन आरोना अखाया बिराद मोजां जाबाय अखा गारनायखाय ओमफ्राय साननैसो हाथ'आबा मोजां जासिगौ आरोना। गोलैबायमोन आंहासो आयौ सेन्देलाव सेस बोरमानो गांसो खादों नै लोगोफोर नायनो हागोन। आयु जालायलायबाय नालाय फिसायाबो जालायलायदों गथ'फ्रा आयु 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 ओइ गथ' मेलाथ'फोर मासेयाथ' अदाबावसो दंहैयो दुगाथार अखायाव खायजाया इसोरखौ बिराद गोजाङोना बोरमायाबो मानसि बायदि आदार होनांगौ। ए जादोंथ' गंगार थाइसुखौ जाखायो माथो ओइ सासेया जादों दैया जा गिदिर जाखादों दै लोमजोब्बाय दुब्लियाव आं गोलैगोन माथो नोंखौ आयु नै गाखोबावबाय मालाबानो मिस्टां बिलाइ हानदों बोरमानो बिराद अखा हासोदोंना दुब्लियाव दै लोमजोब्बाय दै लोमबा बोरमाया गांसोखौ जाना बेनिखायनो मिस्टां बिलाइखौ खाना होनो थाखाय हानगासिनो आरो आं लायनांगौ आं दायो बोरमानो होनो नै बोरमाया बिराद जायो बिदिखौ होबा बिराद थाब देरो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना गालिनगोन अखा हानो नायलाय सेन्देलखौ मायाव दोनदों बियो दैयाव गलांबा आयु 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 दायो आङो खाखांबाय बेलेला खहा मोनगोन हाखो नैबेखौ बोरमा बिमानो हैनोसै बोरमानो हैनोसै आरोना बोरमानो होनांगौ थाब देरो
दैया जागाबखादों लोगोफोर बिराद बुरजा जाबाय बोरमा बिलाइया बोरमा बिलाइ लोगोफोर बिराद बुरजा जाबाय बिफां बिलाइया बोरमानो होनांगौ आरोना बेखौ नै दायो जोङो एसे थांफिनांगौ थांफिया केमेरामेन जादों दैया गथ'फ्राव गाबजोब्बाय दैबाना जाबाय अखा फैगासिनो सान्दुंआ एसे दुंसिगोन दिनै बोथोरा मोजां जाबोदों आं गिसोयोलै थाबायनो थाब थाब ओरै गोरा खानांगौ गोरा खाबथाना होनि र' आयौ बोरमाया हनै फैलायलायथारबाय खाथियाव फैलायबावो मोनजाबाय जाजोब्बायना दसेनो जाजोब्बायथ' आरो सुपारफ्रा गैला हनै बिलाइ लामब्र'ब्र' जालायबाय बैसागु बोथोर खाखांबाय नै लोगोफोर बैसागु मोजां समायना सिख्लाफोर नायनो दायो आङो माने माबाखांबाय आरोना बेखौ मा होनना बुंगोन खाखांबाय नै जमानो ओरै आलायनानै ओरै होनांगौ आलायना होयोबा माने बोरमाया गोजौ जायो गोदना गोलाव जायो ओरै जायो आरो लानांगौब्रा माइ होनायखौ बिराद थाब जाखायो नालाय सेलायलायथारदों गथ'फ्रा सिल जालायसिनो बादिसो आयौ आं लाया आयौ आंनाव बाबायदां र' थांथा संख्रि लाया आं थाङा बादों र' नै आखायाव बाना फैदों आंनाव बेखौ लाय बोखाना सेन्देलाबो जबावबायसो नायलाय जालिनानै जबाय नै बागासिनो नै लेवादा र' बेखौ आङो नै लोगोफोर एकदम साला लेवादा मादि बादों संख्रि होनांगौनो संख्रि होबाथाय गैला बे बेथाया नायलाय बेहा मा डिस्टार्ब सोबथ'वाखैमोन आरो नों मानो डिस्टार्ब हा मानो डिस्टार्ब बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय गामि खाथि फांसन जागोन है गैया आंनाव नै लेवादा नै बैसां नै थैसिन बेयो एबार नै मोनगोन आंजों No.